हेलो लोगोफोर आंनि बे बड स्मार्ट टेक्नोलॉजी चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। लोगोफोर दिनैनि भिडियोआव आं खिन्थागोन जे नोंथाङा नोंथांनि जिथु जीमेल एड्रेस बे जीमेल एड्रेसखौ गोदान जीमेलाव माबोरैहाय कन्भार्ट खालामगोन, गुबुन मोनसे जीमेलनि एड्रेसखौ गुबुन मोनसे जीमेलाव माबोरैहाय नोंथाङा एटेच खालामगोन बे पुराना जीमेलखौ। जुदि नोंथांनि जीमेला पुराना जाजोब्बाय, जेरावबो गोसारजोब्बाय आरो नोंथांनाव इनबक्स जीमेल गासैबो जीमेलफ्रा गासैबो फुल जाजोब्बाय, जीमेल फैनाया बन्द जाबाय, एबा माबा मोनसे नोंथांनि जीमेला माने माबा मोनसे हेक जानो माबा मोनसे खाट्रा नोंथाङा जुदि गिनाय मोनदों, मानो होनबा जेरावबो गोसारजोब्बाय नालाय, जेरावबो इउज जाजोब्बाय अनलाइन बायदि रोखोमनि बायदि खालामनायाव नोंथांनि बे मोनसे जीमेला जेरावबो गोसारजोबनायलाय नोंथाङा दा सानदों जे गोदान जीमेलाव आं बेखौ सोलायनोसै, माने गोदान जीमेल एड्रेसाव आं कनभार्ट खालामसै, जाहाथे बै जीमेल पुराना जीमेलाव इमेल हरब्लाबो नोंथांनाव बे गोदान जीमेलावसो श' जागोन। अब्ला दा नोंथाङा बेफोरबायदि रिफ्रेश जीमेल खालामनो थाखाय नोंथाङा मा खालामनांगोन, बे भिडियोखौ फारसेनिफ्राय लानानै जोबजासिम नायलांगोन होननानै आं आसा खालामो। भिडियोखौ मोजां मोनोबा लाइक खालाम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेलनि अल नटिफिकेसनखौ अन खालामनानै ला आरो भिडियोखौ मोजाङै नायलां लोगोफोर। मानो होनब्ला स्किप खालामोब्ला नोंथाङा मिस खालामोब्ला नोंथाङा माने उनाव नोंथांनि प्रसेसा जायाबो जानो हागौ। बिनि थाखाय नोंथाङा मा खालामनांगोन, गुगोल क्रोमाव नोंथाङा जाय जीमेलखौ गुबुन मोनसे जीमेलाव एटेच खालामनो सानदों बे जीमेलखौ बेयाव लगइन खालामग्रोनांगोन, पुराना जीमेलखौ क्रोम ब्राउजाराव। बिनि उनाव नोंथाङा मोनसे फ्रेश जीमेल जाय जीमेलाव नोंथाङा कन्भार्ट खालामनो सानदों, अब्ला बे जीमेलखौ नोंथाङा मोजाङै फ्रेश जीमेल मोनसे गोदान जीमेल मोनसे खुलिनानै बेयावनो दोनखा। बिनि उनाव नोंथाङा आं खिन्थालांगासिनो मा खालामनांगौ। क्रोम ब्राउजारखौ अपेन खालामबाय नालाय, बेहाय आङो सार्च खालामगोन जीमेल लगइन। अके, बेयाव आङो सार्च खालामबाय। बिनि उनाव मोनसे पेज अपेन जागोन, बियो गुगोलाव नैबे नोंथाङा जीमेल गुगोल बे फार्स्ट लिंकआवनो नोंथाङा क्लिक खालामनांगोन बेहाय। बिनि उनाव बियो डाइरेक्ट नोंथांनि जीमेल एप्लिकेसनाव बियो फैगोन गुगोलाव। अके, बे गुगोलाव नोंथांनि गासैबो नोंथांनाव जीमेल एप्लिकेसनाव जेरै फैयो बेफोरबायदि श' जागोन। बिनि उनाव नोंथाङा मा खालामनांगोन, बेफोरबायदि श' जाजोब्बाय। बिनिफ्राय नोंथाङा नैबे सेटिंनि अपसन दंना, सेटिंनि आइकन, बेयाव नोंथाङा क्लिक खालामदो। बेयाव क्लिक खालामनायनि उनाव बेफोरबायदि इन्टारफेस फैगोन, नोंथाङा नायनो हागोन। बेयाव सी अल सेटिंस नोंथाङा नुगोन, सी अल सेटिंसआव नोंथाङा खनसे क्लिक खालामदो। बेयाव क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथाङा नैबेयाव गाहायाव मोनगोन नैबे फरवार्डिं एन्ड POP/IMAP, बेहाय नोंथाङा क्लिक खालामनांगोन। बेयाव अब्ला क्लिक खालामनोसै आंबो। बेयाव क्लिक खालामनानै आरो गाहायाव नोंथाङा नुगोन फरवार्डिं, ओमफ्राय बिनि उनाव एड ए फरवार्डिं एड्रेस। अके, दानिया बेयाव एड ए फरवार्डिं एड्रेसाव क्लिक खालामनानै नोंथांनि गोदान जीमेलखौ बेयाव होनांगोन। अब्ला बेहाय क्लिक खालामदो एड ए फरवार्डिं एड्रेसाव। बिनि उनाव दानिया नोंथाङा जीमेलखौ बेहाय टाइप खालामनानै होदो, गोदान जीमेलखौ। अके, आं बेयाव जीमेलखौ टाइप खालामबाय। बिनि उनाव नेक्स्ट खालामनोसै, बेयाव आं नेक्स्ट खालामबाय। नेक्स्ट खालामखांनायनि उनाव फरवार्डिं इमेल टु नैबे इमेल एड्रेस, बेयाव फरवार्डिं जागासिनो। ओमफ्राय नैबेयाव प्रसिडआव नोंथाङा खनसे क्लिक खालामदो, बेयाव जिङाव बेयाव खनसे क्लिक खालामबाय। बेयाव क्लिक खालामनायनि उनाव बेहाय बुंदों एड ए फरवार्डिं एड्रेस, ए कनफार्मेशन कोड हेज बीन सेन्ड टू। गोदान जिथु इमेल, बे गोदान इमेलाव मोनसे माबा फैदों, कड फैदों, बे कडखौ बेहाय होनांगोन। भेरिफाइ पारमिशन, बेखौ भेरिफाइ खालामनो थाखाय। अके, बे जीमेला नोंनि नंमारगोन ना नंमारा। अके, नङाब्ला बेफोरबायदि भेरिफाइ कडखौ होआब्ला बियो नोंथांनाव कनभार्ट जानाय नङा। बिनियाव जोङो अके खालामनाय लोगो लोगो बे जीमेलाव मोनसे कड फैदों, बे कडखौ नोंथाङा बेयाव होनांगोन। आं जीमेलखौ अपेन खालामनि। अके, नैबेयाव जीमेल फैबाय, बेयाव कडखौ आङो अपेन खालामनोसै। बेयाव लं प्रेस खालामनानै आं कपि खालामबाय। कपि खालामनानै आङो बेहाय पेस्ट खालामनानै हैनोसै। अके, नैबेयाव कनफार्मेशन कड दङ बा गाहायाव, बे कनफार्मेशन कडआव नोंथाङा पेस्ट खालामनानै होबानो जाबाय। अके, बेखौ आङो बेयाव पेस्ट खालामनानै होबाय। ओमफ्राय भेरिफाइआव नोंथाङा खनसे क्लिक खालामदो।
ओमफ्राय बेयाव गेट भेरिफाइ क्लिक खालामखांनायनि उनाव इउ हेभ भेरिफाइड दा फरवर्डिं एड्रेस इसिखिनि जि बे जिमेइलाव आंना फरवर्डिं माने फरवर्ड जाबाय आरो नोंथाङा नुनो हागोन नैबे गाहायाव दङ आंनि एड्रेसा bwrwi2@gmail.com अके बेयाव आंनि जिमेइल एड्रेसा बेयाव फरवर्ड जाबाय बै पुराना जिमेइलजों जितु आंनि बे क्रोम ब्राउजाराव लगिन जाना दंमोन बिनि एड्रेसा गासिबो बेयाव फैजोबबाय अके बेफोरबायदिनो नोंथाङाबो नोंथांनि जिमेइलखौ फरवर्ड खालामनो हायो एड्रेसखौ चेन्ज खालामनो हायो अके अब्ला भिडिअ बेखिनियावनो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम आरो आं खिन्थाखाबाय मा खालामनांगौ अब्ला लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ टाटा बाय बाय एन्ड टेक केयार